मानसि जाग्रा फुंखौबो रोंलायबा जाखिबाल' आंखौ सोरबा गोसो थोनानै मेथाइ जाहोबा मोजां जागौमोन। हेलौ लोगोफोर गुड नाइट दायो नै जों खेराइ फुजा नायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर माने आं सानगोन लोगोफोरा जाय लोगोफोरा आंखौ भिडिअ थाब आगारनो हाया होननानै आं माने टाइमखौनो मोना आरोना लोगोफोर ओमफ्राय दा न'आव दंनो बेनो जाना न'आ बायला जिला ओमफ्राय अननानै लोगोफोर नायलांबाय थादो आरो आं बयखौबो सापर्ट खालामो होननानै आसा खालामो आरोना आङो बिदिनो भिडिअ मोजां लाबोनो नाजागोन टाइम मोनबा आंथ' बेस्थ' थाबाय थाखायो ओमफ्राय आं मा खालामो उनाव खोन्थागोन आं कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आं मा खालामो मा खालामा मानि थाखाय बेस्थ' सोंहर लोगोफोर आं खोन्थागोन आरोना आंखौ मा बायदि नुदों ओमफ्राय दायो खेराइ फुजा गामि खाथियावनो जादों आरो बे खेराइ फुजानि भिडिअखौ आं माला होनो हागोन मिथिथ'वा लोगोफोर माने आंनाव खावसे दाखालि शुटिंनि आब' मिथिमोनजों खालामदोंमोन ओमफ्राय रियानि माबायाव आगारगोन खोमा आरोना बेखौ आं बुंथ'नो हाया आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौबो होगोन आरोना बेखौ होगोननानैसो आं बे खेराइ फुजानिखौ होगोन बिसोरो गोरलै गथ' बायदि सोलोंबाय थायो न'खौ सुग होआ बिसोरो आंखौ भिडिअ बानायनो ओमफ्राय आब' मिथि ओमफ्राय शिबा एक्टर बे आरोना दाखालि बानायफैनाया ओमफ्राय डाइरेक्टरखौ आं सिनाया माने फार्स्ट टाइम लोगो मोनदों नालाय बेनिखायनो माने बिसोरजों भिडिअ बानायनो मोननानै बिराद मोजां मोनदों आरोना गोसोखौ नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि खेराइ फुजाखौ सनारियाव जागोन माने आं एसे ओंखारगोन एसे लोगोफोर ओंखारनो माने जाखाबाय आंना जालाबायखायो नालाय बिदिनो थांगोन आरोना सनारि मेथाइ बाखि जानो गोसोजों मेथाइबो बाखि होगोन ना होआ दारिलाय होआबाबो जोङो थखाय बिसिखौ फरायनांगौ मेथाइ बाखि जानोनो बिसोरो सोरबा अनोबा हरदो नालाय एक्सट्रा खिबारनो सासे फैसाबो दङ बायनानै जानो नै जों खोनाखायो मा मालाय फैसाया देनां फैसाखौनो जाथों आङो दखानाव सुनै बाखि मोनगोन दां अहा 10 थाखा दंथ' जाजाहैसै एकदम 10 थाखा लायनोसै हेल' गाइस जों दा सुनै 10 थाखा स' गाइस दिनै रंगिना जों माबा सुनै 10 थाखा लायनो नागिरदों आरो ना बाखि होआ जोङो बाखिथ' होखाया नालाय बाखिनि दे बोले बाखि हरलायनो दिनैसो बिथ'आ बाजे सुनै बाखि हरलाय सुनै बाखिसो जायो जोङो नै सुनै बाखि जानांगौनो जों आजिखालि बेलेग लारायग्रा जाबाय बाजै सुनै बाखिसो जाफैदों सुनै हरदो जानोसै जोङो बेखौ लांसै बाजै 50 थाखा हरदो फख्रि बाखि हरलाय होनदो बाजै फख्रि बाखि हरदो बाजै फख्रि बाजै फख्रिखौ मोनसे हरदो बाल जानो माथो गय जाबा सुनैया फ्रिखा गय जा गय जों गयखौ फैसा गैया बाजै ओंखायनो जों गावसा लिंहरबाय थानायखायसो बाखि जाफैदों जोङो गय लाबोखादों बाजै नोंसा लिंहरबाय थानायखायसो फैदों आरो जोङो मानसि जाग्रा फुंखौबो रोंलायबा जाखिबाल' माबायदि खाथाखौ लोगो खोन्था जारि जोङो हाथाय बेरगं जों थानानै बिदि जाबायना बिदि लारायनाङाथ' नोङो एसे मोजां लारायनांगौना मामा बै जेखानि ओरै ना सोग्राया बेबायदि नुदों खोन्थासै आदा खोनायो नों आदा जों फख्रि जानो बाखि फैदोंमोन नै बेखौनो फख्रि बाखि हरदोब्रा नै बाखि हरदो आदा माथो उराय लायो नै नोंनि दखाना माथो आं बोरैबासो मोनो उरायो नै बा बेफोरो टेम्पायाव गारगारगोन ना एसे गोरा होनो हायामोन दे हरदो मोनसे नै आयौ रहाय फख्रिया दैसेयाव बेसेबां फख्रिया दैसे दे जाखादो
Ada जों बाखियानो गाबोन सानाव फैजोबगोन हाय सयथिबो नै आदा नोंनि अरनि कसम बाखियानो औ दे दे अमाजों खौनो बाजों ये दामि मेथाइ दङ रे बेहाय आं दुकानदार फुख्रि आरो मा जानांगौ बे मोनजाजोबो आरो नै गय जाबा सुनै मोनजायो फाथै मोनजायो गयजों सुनै फ्रि लाय फैसा फायनां नै नै बिला फैलाय 10 थाखानि जोंहा नै आं गय खावग्रा जाबाय आरो ना बाजि नानाव दा ओमफ्राय बाजि आंनो दा फ्रि जाहोसिगोन आरो ना आं बारा गय खावनो रोङा नै आङो गय खावग्रा जाबाय बाजि दाबो बोला मानो बाजै जोंना गय खावग्रा मेला जाबाय बाजिया एसे आखाइ थादोंनो अनाबा माथो जाबावनो ना लोगोफोर आंखौ सोरबा गोसो थोनानै मेथाइ जाहोबा मोजां जागौमोन आंखौ सोरबा गोसो थोनानै मेथाइ जाहोबा मोजां जागौमोन आं जाहोगोन आंखौ गोसो थोना लोगोफोर कमेन्टआव गाज्रि हरनो हादों लोगोफोर माने दिनैहाय एसे फुरथि मोनदों लोगोफोरजों दिनैसो ओंखारनो मोनदों नालाय दिनैसो फैदों आंबो टाइमखौनो मोना नालाय खेराइ फुजायाव बारा गिदिर जाया जोंना फिसासो जायो गामिनि गोजा भिडिअ देखायदों हनै कमेडि भिडिअ खोन्थासि नायनोसै गेजेराव साना लानानै टाइम गैया नालाय बोरै जायो आयु हांखो फंखो मुलायो आं बोरैबा मोनोहाय आं मोनजायासिनो थुलखौनो मोनजाला आयु बोरैबा जाला जोबथारबायहाय बिसोरो आं बानलुखौनो जानो हाया साला सिथर जादों आं आं जानो हाया जादों बानलु माबा सिथर जादों ना लोमजाया आङो खालि सारावल' सिथर बिदों देरसिन बिरदों लादों आंलाय संख्रि हरथारा जोङो दखानाव फैनानै आलुसो जिनांबाय आदाया आलु जिनिसना आलु सब बानायनो लोगोफोर माने आं दनफ्राय बिदि लायगासिनो नालाय बिदि थांबाय थांबाय बिदि गैया दे आलु जिनग्रोनां दे लोगोफोर दा देखायगोन आं खेराइ फुजाखौ आं बेदर जानो हागोन बे खालामनांगौमोन
फोरमायजोब्बाय आंखौ दाउ लोंसिनोबानो सिखोनासो नुहुरलाहाय जा बे साजोब्बाय ओरै थालाय जाला नै दाउ थै लोंदों दाउ थै लोंदों आं मुल सोरबा लांबानो जायो भिडिअ बानायनो बोथोरखौमोन आं बे बैसागि दंमोन दाउ थै लोंबाय नो थोड़ा जूम करना तभी ठीक से दिखेगा अरे उनका तो बाहर ला अच्छा है ये लाइट जिम्मेदार है